थांनाय 9 तारिखनिफ्राय दिनै रन्जन दैमारि सारनि जोब्बाय। दिनै जोङो सारखौबो दिननानै फैगोन। बेयाव बुंनो गोनां जेबो गैया जोंहा। सानसे जोङो मोनगोन बर' जाथिया लिरनानै थागोन। मा बुंगोन नोंथाङा मा बुंगोन? जोंनो रन्जन दैमारि सारखौ जोंनो नांगौ। जों रन्जन नङाबा जोंबो थाया। रन्जना जोंनि जायगायाव फैथारनांगोन। एबार फैनानै जों रन्जनखौ माब्लाबाबो जोङो नेवसिनो हाया, जों गारनो हाया। जोंनो नांगौ रन्जन दैमारि सारखौ। दान्दिसे बिथांनि सुटि लानानै फैनायनि थाखाय जों खौसेथि लोगो मोननायनि थाखाय जोबोद मोजां मोनदोंमोन। नाथाय दिनै दुखुनि बाथ्रा, दिनै बिथाङा जोंनि गासै गामिनि रायजो राजा बर' फिसा बयखौबो नागारनानै दिनै कारादन्द'आव फिन आरोबाव थांफिननांबाय। बिनि थाखाय जों दुखु मोनदों आरो आसा खालामो जेन मोजाङै मोजां बिथाङा सानसे समाव जोंनो खौसेथि जानानै बर' हारिनि थाखाय खामानि मावगोन होननानै आं आसा थायो। बेखिनि बुंनानै फोजोबबाय।